मोजाङाव थायो थाहैनानै नाहरबाय थायो नाहरनानै मोखां गोलैबाबो ओमफ्राय बे समावनो बै इसोरनि नाम माबानो थांनो हानाय जादों माने ओमफ्राय न'खराव खनसेयाव जा होमबा जोङो फोरबो खुंफिना जों खुङा बेनि जाहोनाव आरो आसुरिदानो फैयो ओमफ्य बे बिनायफोरखौ बिदोंबाथ' गिदिर आरो सोरबा सोरबा बिना Iya digeme, iya postal goda postal open. Atau kasih deh. ini masih Baik oh, baik kita mana sih dia kasih awal mana awal. Jadi kami sudah. Apa modal kami itu orang ini. Ini baik ini bos gua. Mas masih siang. Soalnya sekolah kemarin. Saya sih ada. Itu bukan itu. Kalau sebenarnya. Baik itu sebenarnya. Yang mau berarti dari mana? Sehingga mana ya? Mau mati baik. Sehingga terlalu tapi ini. Yang bukan orang karena sama yang orang itu alias bilang baik. Karena di sekolah orang ini jumlah orang ini tahu. Ya semua pasti bawa. Beda kan beda lagi ya sekarang apa? Bisa orang mana nih? Bisa apa? Tinggal orang ini gimana? Nam không sao đều nam mà ơi, kìa, mình nam mà nam một số dân công mình thì bạn gì á, gì nam mình được, mình được số lượng này, nam thì mình được được, ăn một này, Kan sana lagi. Terus malah ya. Mana menafsirkan? hả? Mana gawan ng pundar? Mana mana? Nam mình sẽ ra đấy, Bây giờ em mua đông bulan ini yang seni saya cuma cakap nak apa ni? Mau saya piknik bulan dengan kelas Singapura. Master bulan. Dalang baik, ibu orang baik. Karena mau dia orang hebat. Kun dah lana mau nak daya saya pun sudah baik. Baik macam ni sudah dia, yang mana pun boleh malai. Senang baik. Mau dia orang bulan. Ini dia kan mana yang mana dia. दा बिसोरखौ माथो जोङो खालामना इसोरनि नामजोंसो जोङो खालामनांगोन इसोरनि फोरबोजोंसो धोरोम बिजाब फरायनाय आरज गाबनायजोंसो खालामनो हायो आरो गुबुन बिनो खारथारगोन खिन्थु खारथारगोन नाथाय नोङो फोथायनांगोन मावनांगोन मोजां न'आव मोदाय हाबबाबो बेखौबो होखारनायनि राहा दं जों आरजनि गेजेरजोंनो हायो नाथाय माबा बाय थाबनो मावाबा एसे ब्रेनफोरा उनाव एसे गाज्रि जानाय उन्दुनो मोना उन्दुनो हाया बेखायनो थाबनो मावनांगोन थाबनो जोथोन लानांगौ जोंफ्रा दा गिबियावनो बे लामाजों फैद्रोआ उन्दुनो हायाब्लासो उनाव स्टप फैयो दा ये itu pasti मोनसे प्रमान थारमाने जों बै बर' थांदोंमोन ना जामुसाहारिनि बिदानि माबा फिसाजो बिसोर माखानि दा इयाव एकदम थारमाने जोङो गायनानै दै मोननायसो एकदम ओंखारना दं आरो बायदि नांलाखै बेनिफ्राय एकदम मोनसे बिरादसिन गायआव मोजां नाथाय बेनिफ्राय बेबायदिहाय जोङो माबानानै फाहामबाय फाहामनानै बुंबाय घटना मोनसे फाहामनोबाबो जे 3 मासनि उनाव खनसे नोंसा आरज खालामफिननांगोन खारन मानो बे बुस्थुआ बेखौ नायबाय थानानै नुब्ला नोंथांमोनखौ जाफैगोन जों माखा गोलैनानै जायो होनदो आइखौनाबो नायो बारा बेनियाबो थारमाने मावजि गोसोमखौ मोखाङाव नायनो जागौ मावजि गोसोम फैदोंमोन ओमफ्राय लोगो सासेया थांनांगौमोन ओमफ्राय नेग्रा मोनबाय नेग्रानियावसो उनाव नेग्राखौ नायबाय मावजि गोसोमनि माबानाय जाबाय मावजि गोसोम बेनिफ्राय बेखौ बुंबाय बुंनानै जेबो हमनाय बेनिफ्राय मा मोजाङै मिथिया बेनिसा हामबाय नुदों हामनाय नुनानै बेनिफ्राय मथा सात जासिनो मन्दिराव दामो बेनिफ्राय आं आरो खिन्थु बेफोरबायदि खालामाबा फैगोन नुनाय बाजारखौ थाबाय दानानै ओमफ्राय जेबो खालामासै खालामनायाव फिसौला सासे मोननाय जों नुवाखै आरो जोंनि फिसालाया फिसालानि फिसौला बेखौ आरो बे बार्थडे खुंनानै आरज खालामदोंमोन
खालामोबा बा बेयावबा आर'जआ माबायदि खालामनाय बिनिखौ खालामासै बिनिसा खालामनाय खालामनानै ओमफ्राय जेतिया जाखांबाय बै फैबासो जोंनि माखासे इयाव फैनो जानाय बिराद गामियाव बिदा जोंसो रायखौ खालामदों मोजां फैयो